हाय हेल' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअ नोंथांमोना मोनथिखाबो जानो हागौ बे आंनि थाम्बनेलाव नायनानै, नङा होमब्ला लोगोफोर? होमब्लालाय लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला, मानो होनना बुङोबा नोंथांमोना बयबो मिथिखागौ भिडिअआ मानि थाखाय जागोन, आरो गोबाङानो दायो ससियेल मिडियाफ्राव नुबोगासिनो दङ आरो जाबोगासिनो दङ। ओंखायनो नोंथांमोना बयबो मिथिया होननाय बाथ्रायानो गैया, नङा होमब्ला? थेवब्लाबो आं नोंथांमोननि सेरावहाय फोरमायनो सानदों नैबे अबुल आदाया दि बिथांमोननि भाइरेलनि बागै, अनिल मोननि भाइरेलनि बागै एसे क्लियारिफिकेसन होनो नामायदों। होनबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। बिथां अबुल आदाया भाइरेलनि बागै मा बाथ्रा फोरमायखो नोंथांमोना मोजां नायलांबाय थाबानो जाबाय, भिडिअखौ स्किप खालामालासिनो आरोना। गिबियाव बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोयो लोगोफोर। दा आङो नोंथांमोनजों दिनै बे समाव नैबे भिडिअखौ बानायनायनि जाहोनखौ आं नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दङ। माने मैया दाखालिनि जाथायखौ लानानै गोबाङानो माने आंखौबो दंफायो नामा बेफोरबायदि सन्देह खालामनानै बिदिनो बुंहरगासिनो दङ। फेसबुक कमेन्ट, इउटुब आरो वाट्सएप, गोबां माने फनजोंबो बेफोरबायदि आंखौ बुंफागासिनो दं आरोना लोगोफोर। दा आं बिनिनो माने नोंथांमोननो गुसुंब्लाबो नैबे भिडिअखौ खालामनानै नोंथांमोननो आं क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। आं माने बेफोरबायदि भिडिअआव आं लाबोथ'वा बेफोरबायदि सानदोंमोन, माने थेवब्लाबो दिनै गोबाङानो जेन'बा इउटुबाव होखाबाय हिसाबै आङो नोंथांमोननो आंनि सोमोन्दै एसेब्लाबो आं क्लियारिफिकेसन होनो सानो। दा आङो फेसबुकआवहाय माखासे पस्ट होदों, बियो जाहैबाय आंनि सोमोन्दैसो लोगोफोर। बिथांमोना माने आंनि फेसबुकआव पस्ट होनायफोरखौहाय आंखौ दंफायो नामा माबा माबि बिदि सोंहरदों आरोना। नोंथांमोननि सोंनायाबो गाज्रि जायाखै, सोंनांगौ। जाथायाव दंफायो नामा बेफोरखौ सोंनाया गाज्रि जायाखै, सोंनांगौ। दा आं बे पस्ट होनायनि जाहोना जाहैबाय लोगोफोर, आङो बेखौ ओरैनो होआखै। ओमफ्राय बै जाथायनि थाखाय आं बे पस्टखौ गिनानै होआखै। बे पस्टआ जाहैबाय माने आंनि देहायाव एसे आंखौहाय माने प्रब्लेम मोनदों, ओंखायनो आं बेखौसो माने नोंथांमोननो बा माबा मोनसे साजेसन हरो खोमा साननानै आङो बे पस्टखौहाय होनाय जादों। दा टेनसनाव दंब्लाबो जेन'बा आंनि लोगोफ्रा बेफोरबायदि जादों हिसाबै आं एसेब्लाबो टेनसनाव दङ। दा गाज्रि होननानै जेन'बा बेफोरबायदि आं बेजों लोगो जाला माला बेफोरबायदि खोथा नङा लोगोफोर। गाज्रिया गाज्रि थाबाय थाया। दा बावबो नैबे आंनि भिडिअआवबो गोबां रोखोमनि कमेन्ट्स खालामहरनो हागौ। दा बेनो लोगोफोर, आङो माने देहाखौहाय एसे माने बोरैबा मोनदों आरोना, एसे सिगांनिफ्राय माने ओरै जाथाय जायैनि सिगांबो एसे माने आंनि देहाया नैबे हार्टआवहाय माने एखमबा माने हां मोनखवा बेफोरबायदि, ओमफ्राय हार्टआवहाय माने नांबाय थायो आरोना लोगोफोर। मा जादों आं बुजिनो मोनाखै। आंनो माने हार्टआव नाङो, ओरैबायदि बोरैबा मोनो। आं खोन्थानो माने मा रावजों बोरै आं फोरमायगोन, आं माने खोन्थानोनो हाया आरोना, रोङा लोगोफोर। ओमफ्राय ओंखामखौबो माने जानो गोसो जाया, बेफोरबायदि जानानै दं आरोना लोगोफोर। ओरैनो माने जोंहा न'खरावबो एसे प्रब्लेम जानानै दङ लोगोफोर। जोंहानि बाजैया सिरियास लोमजानानै दंथ'यो, दा डक्टरनाव दङ। दा न'आव रावबो गैया, गासिबो डक्टरनाव थांजोबदों, आं हारसिं दङ न'आवहाय। दा आं माने गावनि पार्सनेल खोथाफोरखौबो माने नोंथांमोननो बा गुबुननो शेयार खालामजोबनानै जेबो मोननो थांनो नागिरा। थेवब्लाबो आङो फेसबुकआव आं माने कन्ट्रल हायियाव आङो फेसबुकआव आंनि जानाय बा माबा मोनसे मोननाय आं बेखौहाय माने नोंथांमोनजों शेयार खालामसै आं बेफोरबायदि साननानै। जेन'बा बुंनो थाङोबा दाथ' रावबो गैया खबर लाग्रा, जेन'बा न'खरनि मानसिफ्रानो जेन'बा न'खरनाबो ओरै फारसेथिं हानो ना आंखौसो हानो बेफोरबायदि जागोन। ओंखायनो आं माने लोगोफोर गासिबो खोथाखौहाय आङो शेयार खालामजोबा। आं माने आंनि जानाय, आंनि लोमजानाय साजानाय आं गोसोआव साननानैनो थायो आरोना लोगोफोर। बिदि आं मालायफोरनो बारा शेयार खालामलाबाया, खिन्थु सिङाव एखमबा सम गोबां जायो, बेखौ आं शेयार खालामा। दा ओमफ्राय नैबे जाथायखौ लानानै मानसिफ्रा बायदिसिना बुंदों। नैबे जाथाय जानायावहाय
आं बैसोर जाग्राफोरखौबो आं जेबो बुंनो हाया लोगोफोर आं माने गुदि खिथा आं जेबो एक्सप्लेन खालामनानै होनो हाया बिसोरनि सोमोन्दै दा माब्रै जादों माब्रै जायाखै आं बेखौ जेबो गुदि खिथा मिन्थिया ओमफ्राय सोरबा सोरबा माने आंखौबो बे जाथायावहाय लोब्बा दङ मा दङ बेफोरबायदि होनना बुंदों खिन्थु आं बिदि नङा लोगोफोर आं बेजों बे जाथायाव जेबो लोब्बा गैया आरो जाय हिन्जाव बे हिन्जावखौ आङो खुनु आं सिनायाबो नुफेराखैबो कन्टेक्टबो गैया जेबो गैया खिन्थु बे गथ'आ आंनावहाय बै समावहाय फेसबुकआव मेसेन्जारावहाय SMS खालामहरदों दादा नोंनि नाम्बारखौ हर होननानै बुंहरदोंमोन आरोना ओमफ्राय आङो नाम्बारखौहाय हराखै आं नायनानैल' थादों बे गथ'नि मेसेजखौहाय ओमफ्राय एसे गोबावसै मेसेज खालामनाया बे गथ'आ आंनि नाम्बारखौ बिहरदोंमोन आरो ओमफ्राय आं हराखै आरोना लोगोफोर ओमफ्राय आं एसे खोनाखादोंमोन बे गथ'खौहाय माने बिदिनो रायलायनानै नोंनि रायलायनायखौ रेकर्ड खालामो बा नोङो र' फन फैना होदों दे लोगोफोर र' बाबा फन हरना होदोंमोन लोगोफोर माने बियो गावजों मेसेज गेलेनाय मानाय दा बेफोरखौ माने बियो शेयार खालामो मायो बेफोरबायदि आं खोनाखादोंमोन आरोना लोगोफोरनिफ्राय ओंखायनो माने आं बेफोरखौ साननानै आं बे गथ'नो नाम्बारखौ हराखै दा आं बेखौ माने नोंथांमोननो खोन्थाबाय लोगोफोर बियो आंनियावबो मेसेन्जारावहाय मेसेज खालामदोंमोन ओमफ्राय आं नाम्बारखौ हराखै ओमफ्राय बेसोर जाथाय जानायाव आङो जेबो लोब्बा गैया आं बे गथ'खौ सिनायाबो खालि माने फेसबुकआव मेसेज हरनायाव आं बावल' नुदों आरोना फट'आव नायदोंमोन आं गथ'खौ थेवबो आङो रेलाव नुफेराखै ओमफ्राय बिसोरनि जाथाया नंमारगौ नंमारा आं बेखौबो जेबो मिन्थिया लोगोफोर जिखुनु गावसोर मिथिसिगौ ओमफ्राय बे गावसोर माने बिजिरलायसिगोन आरोना गावसोर माब्रै जायो माब्रै जाया बेखौहाय आं नोंथांमोननो जुदि मोजां फाइनाल जुदि खोथाखौ मिथियोब्ला आं नोंथांमोननो लाबोगोन लोगोफोर भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नेनानै था दा जेबो गोनो गोथो साननो नाङा लोगोफोर आं जेबो बेयाव लोब्बा गैया आंनो हारसिङै दङ दा न'आवनो जुदि माबाफोर दाय मावदोंब्ला आंखौ न'आवनो लांफैनो हागोन आं एनि टाइम न'आवनो थायो ओमफ्राय प्रुफजों लोगोसे लांफैबानो जाबाय आंनि SMS गेलेनाय बा अफायबा लांदोंबा आंखौहाय माने हमफैनो हागोन पुलिसफोर लानानै आं दा न'आवनो दं आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो फेसबुकआव पस्ट होनाया आंनि देहानि सोमोन्दैसो होदों लोगोफोर बिदि सोरखौबा गिनानै होनाय सोरखौबा मानाय बेफोरबायदि नङा दा ओमफ्राय लोगोफ्रा ओरै जेनेबा बेफोरबायदि जाथाय जादों हिसाबै एसेब्लाबो माने टेनसन जानो ओंखारो ओमफ्राय बांसिन टेनसन आं फेमिलिनि थाखाय जायो लोगोफोर जाथायावथ' आं लोब्बा गैखाया लोगोफोर आं बेखौ दिनै नोंथांमोननो क्लियार खोथाखौ आं खोन्थाबाय दा बेनोसै लोगोफोर भिडिअआ ओमफ्राय स' होमब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबायानो नङा होमब्ला नोंथांमोना मा बुजिखो आं जेबो मोन्थिला थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय जायफ्रानोखि मोजां मोनदों प्लिज अननानै लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालाम स' नोंथांमोना भिडिअखौथ' नायो नायनायाला नाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलाङा आरोना स' प्लिज अननानै आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो आरोना जायफ्रानोखि बे आंनि चेनेलावहाय गोदान प्लिज अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन